गोदैया गोदैखौ खाब्रां खाब्रां गाननाय बायदि आरोना, हाजार चक्लेट सोना लाबाबो गोदै जाया। ओमफ्राय माने बुंनायासो थाथ' थिथ' थाथ' थिथ' जागासिनो दं आरोना चक्लेट सोना लानानै। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय होना लाग्रोनो थाखाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय गायनाय फुनायाथ', गायनाय फुनायाथ' अलरेडि माने जोबजोबखाबाय, नङा होमबा लोगोफोर? रायलायनाया जाया जाया जादों। चक्लेट सोना लादों लोगोफोर, एसे रायलायनाया गोदै जानाय बायदि। रायलायनायानो माने गोदै खालामनो नागिरबाबो गोदैयानो जाया लोगोफोर, खाब्रां खाब्रांल' जायो। मालायफोरनिया मालाय सिनि सावसोबनाय, चक्लेट सावसोबनाय बायदि गोदै जायो। ओंखायनो आं दिनै चक्लेटखौ गरसे लानानै इन्ट्र'खौ होनो लागिदोंमोन लोगोफोर, नाथाय जाया जायासो जालायलांबायहाय लोगोफोर। बांसिनसो माने खाब्रां जानो हमदों आरोना। चक्लेटखौ सोना लादोब्लाबो माने गोदै जायाखै लोगोफोर। माथो होनबावनो आरोना लोगोफोर, गोदैया गोदैखौ खाब्रां खाब्रां गाननाय बायदि आरोना, हाजार चक्लेट सोना लाबाबो गोदै जाया। ओमफ्राय माने बुंनायासो थाथ' थिथ' थाथ' थिथ' जागासिनो दं आरोना चक्लेट सोना लानानै। ओमफ्राय लोगोफोर, दुगैस्रां लोबस्रां फुङावनो स्र' आरोना, एसे देलायस्रो देलायनानै लादों लाबाय लोगोफोर। गुबुन दाबसे जायगायाव माने थांनांगौ दङ आरोना। माने आं थांनायखौ देखायलायला लोगोफोर, नोंथांमोननो माने ओरैनो खोन्थानानै होनोसै। माने फिंगार होनो थांदोंमोन लोगोफोर, माइरंनि फिंगार। आङो माने माइ गायनाय टाइमाव लादोंब्लाबो हैनो सोलाबाखैमोन। माइ गायखां फुखांसो दा स्रां स्रिं जानानैसो आङो फिंगारखौ हैनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्रायो देलायस्रां लोबस्रां स' देलायबाबो देलायाबाबो बेनो बे दाउखाया दाउराइ जानो हाया होननाय बायदि आरोना। माइ गायनायनि अबस्थाखौथ' दा बुंसै आरोना। माने साननैयाव फुरा, सानथामाव फुरा, गोबावजोंसो माने फुरलाङो आरोना, अरलाङो। सना गनाफोराबो एसे, गाननाय जोमनायफोराबो, गस्ला बायदिसिना ड्रेस पातिफोराबो एसे माने साननैसो थानासो अरलाङो आरोना। ओमफ्राय दासान्दि माने अरा अरा, जेबो नङा, अरजाला थौदोमा। लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै बेनिफ्रायनो। सिदा सिदि आथुर बिथुर फैनानै जेंगाय गंसे लालायबाय आरोना। रोहो रोहो अरखि बायदिथार, सान्दुं गैयाबाबो अखा ख्रेब ख्रेब हानानै रोहो रोहो माइसुं बेरस्रावनाय। अखा एसे हानानै बिदि रोहो रोहो जाबाथाय बिराद माइसुं बेरस्रावोना लोगोफोर। बेनिफ्राय आङो दायो मैथा खानो लादों लोगोफोर। लोगोफोर, मैथायाबो फांसेयैनो जि गिदिर, फांसेयैनो गेरेमसासाथार नै बिफाङा, मैथा बिफाङा। दानो खानायावनो खानायावनो अभार साइज जालायलांगोन आरो आंना मैथा खानाया लोगोफोर। खानायाव खानाय बायसा मोना, ओमफ्राय उनाव ओंख्रियावसो हाथाया खैखांलायनाय जागोन। खाबाथाय खाबाय, खाजोबनो मोनाबाथाय गोसोआलाय बहाथो गोजोननो। खानायावनो खानायावनो बारासो जालायलांबायहाय नै लोगोफोर। एसेल' होनो होनना सानदोंमोन, माबा जाब्रासो खालायलांबाय। ओमफ्राय नै बिबोनां हरनाय माबा खांख्राइ बबेबा बबेबा सोरगोबासि जालांबाय नै। माथो खालामबावनो आरोना। मैयायो लाखिदोंमोन लोगोफोर, ओमफ्राय हराव हरसे थाबायना सोरबा सोरबा लावलांबाय बेसेरा। सायना लाग्रोनोसै र'। खांख्राइ, मैथा, ना लगाय गथाय एकदम खैरोम दैरोम होना होनोसै जानाया, गोजां बोथोर माबा गरम बोथोरनि लोगोफोर। ओमफ्राय आङो नै सिदा सिदि नोंथांमोननो मोननायखौल' देखायनाय जाबाय आरोना। भिडिअ हमनो टाइमानो गैया। नै दासो माने बिराद अखा हाबाय लोगोफोर, जुब जुबनो। माने जि आरि थिखांनायजों जाबजों माने भिडिअखौनो मबाइलखौनो हमनो सोलाबा सोलाबाहाय लोगोफोर। माथो खालामबावनो आरोना, हारसिं जिबन। ओमफ्राय नै मोनबाय, आङो मोननायखौल' देखायबाय। ओमफ्राय नाजों, ओमफ्राय नै लोगोफोर, ना थथा गालि, फिथिख्रि गिदिर, ओमफ्रायो खांख्राइ। लोगोफोर, आं खांख्राइखौ मोजाङै ब्रासजों सुनानै गोखैजों सोमनानै मेलेमखौ होदो आरोना लोगोफोर। नै मेलेमखौ आङो माबालायासै, बोख्लालायासै, हेबाजैनो गथायैनो होनाय जाबाय आरोना, बिजिरखोजों मेलेमखोजों। ओमफ्राय लोगोफोर, माने बिराद गोथाव जाबाय, ओरैबायदि गोथाव दिनै मैथाजों नाजों नाथुरजों लगाय गथाय। लोगोफोर, नै जि समायना नुखादोहाय लोगोफोर, गोखै गोखैनो। दिनैयो बिराद गोथाव जाखानांसिगोन आरोना लोगोफोर। एसे साखिना नायनोसै र'। खुदैया स्रा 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 गलायखाबायहाय लोगोफोर मैथा ओंख्रिया। एसे नाय साखिनानै लाग्रोनोसै र' लोगोफोर। उखैनाय ओंख्रि लुगैनाया बारा जाखायो, नङा होमबा? ओमफ्राय मैथा गोखै, नै नाथुरखौबो मासे लालायदां, नाथुर बिमा मानो। आयै, खैरोम दैरोम ओरैबायसा गोथाव जादों लोगोफोर। दा बुंसै आरोना नोंथांमोना सोरबा सोरबा होनहरलायगोन आरो दा सोरबा सोरबा जानो लुगैलायबाय, सोरबा खदै गलायबाय होनहरलायगोन आरोना लोगोफोर। माने गोथावनि जरावनो खुदैबो गफ्लाङो आरोहाय। नोंथांमोननि भिडिअफोरखौबो आङो सोरनिखौबा सोरनिखौबा नायनानै ओरैबायदि खुदै गखुमायो जानायफोरखौ नुब्लाथाय। जि सुपार हिट जाखादों। ओजोंहाय आरो फिसालाफोरनि थाखाय खाराव खाथाव आलु फ्राय एवबाय आरोना लोगोफोर, खामफ्लाय खुमफ्लायनो। ओमफ्राय आलु देसिसोमोन लोगोफोर, बिगुरैनो आङो फिसा फिसा हानानै फ्राय खालामबाय। आरो फिसाफोराथ' आरो मैथाफोरखौ नाफोरखौ जानोनो नागिरा, जिहेथु बेलेग बेलेग माने संनांगौ जायो। ओमफ्राय नै बेखौनो माने एवसाबना होबाय आङो आलुखौनो फ्राय। सिदा सिदि आदा मिदा माबायानो हजमानो जास्लाबलायै लोगोफोर। ओमफ्राय नै बानलुनि अर्डार दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो माने सान्दुं गोसाब्लाबो ओइनो बोराया खागासिनो दङ। ओमफ्राय आंबो एसे खानानै होदेरनोसै आरो बोरायखौ एसे हेल्प खालामनोसै, माने थाबनो जानाय बायदि आरोना। ओमफ्राय लोगोफोर, देग्लाय माने बानलुआनो जि खमखाहाय। मानि थाखाय खमबा? थांनाय बोसोरफोराव माने फानख'लायनो हायाखैमोन आरोना। ओमफ्राय कास्ट'मारा न'आवनो दामा दामि एभेलेबेल, ओमफ्राय बानलु फिथाइयासो गैया आरोना लोगोफोर। नै देग्लाय अखा बाराखायसोना माखायसो बानलुआनो नै निरौ जिरौ जेनथेंसो थांखांनाय बायदि आरोना। जिउआ जेनथेङैल' दं, नांना थानाय बायदिसो जानानै थाबाय। नै माबोरै जाबावगोन दा? अर्डारा फैयो, कास्ट'मारा न'आवनो दाबो एभेलेबेलथार, बाजाराव लांलायनांगौनि गोनांथि गैया। ओमफ्राय नै फुवासे बानलुआबा दा ओंखारगोन ना ओंखारा? ओरैनो बुथुम बुथाम नाथ्रोद नुथ्रोदबाबो फुवासे खिनिखौ खालामनानै हरथारनोसै आरो बेनो फैथारबाय नालाय लोगोफोर न'आवनो। मोनबाय, जाबायना जाथ'वाखै? फुवासे ओंखारगोन ना ओंखाराहाय बेथो? बानलुआथ' मानो एसे बोलो गैयि जर गैयि जाथारदोंसै देग्लायलै, खाबाबो खाख'नाय जानांगौ, होमबासो हिट जायो। मा बारलांखै? जिबौ ना एम्बु बारलांखोहाय? हाग्रा बारि, हाग्रा गुदु।